नै आयं आयं ओरै फैथ'लाय माबे आयं थारमानि बाथ्राया उल्थां फाल्थां जाजोब्बाय आयं माया उल्था फाल्थां जाखो आयं बे आइथिं मोनिया गोमस्रांजों हाबाखौ दाजासै बिनिख्रुइ साबसिन साख्रियाल सेंग्रा संबाय आङो मिथिबाय नोङो बै साम' होननाय सेंग्राखौ सिनायगौ आयं आंनि नेमखौ साम' होनो आं बै दालिगावनो सार्भिस मावो बेजोंनो नोंनि जुलिया थाबैनो जाथारनांगौ आयं नाथाय बाथ्राखौ रावनोबो खिथानो मोननाय नङा आयं मने आयं सिरि मिथिबाय थादो दे आयं आं थांसै जागोन आयं फानाव नाङाबा गला बियो आं सुइनायनो दे मोनबाय